chin đây là cái gì em cứ chin dừng tới để vậy để dừng tới thập bao dừng thật lưới đi bao hư thật đi mà thở dừng sang hay thập cứ vô làm thì lấy không bao nhiêu lấy ra chin hoa ba nơi không bao nhiêu dừng vậy dừng skin binu dah skin suruh binu pusto binu cái này rasi जोङा नै हनै जा थानथिनि थानथि बुस्थुआ ओमफ्रायसो जासिगोन खामानिया दा लासै दे माबारब्रा दे दिनैसो जागोन दा खामानिया माबाखौनो जोङाब्रा नै बाराबा जाबायलै बुस्थुआ जाबाय खोमोरबाय समायला बे जानांसिगौ थाथार अखाबायसो गोलोमबायलै जाबाय दिनै आलासि दङ जोंनिनो सखा गथ' सासे दंखायो नै मैगङा हाबाय बारा फिसा खालालै ओरैसे एसे स्टाइलनि बानायगोन र' Kerja China baru gaya. Kecil. Sambilan. Gaya nama sambilan. दङलै रब्रा कम्पिटिसन जानो थांगासिनो दं आरो जाहांबायानोसै आइजोफोर मारै जाखो नै दिनै बाहाय नायदो मा दं सिनायदो नै पुदिना बिलाइ होलायथारदों हाब गोथाव मोदोमथारबायब्रा कम्पिटिसन जानांगौआनो दाबो फैयालै दिनै थारमाने बुरि जाजोब कम्पिटिसन बेखौनो एसेल' होमबाबो बेजोंनो फैद' रायजोफोर नै बोराय बुरि रेडि जाबायलै मानोना दिनै जोंहा मोनसे नै गथ' फिसायाबो फिसा दंखायो थारमाने ओरैबादि मेन काहानिया जाबाय नुखाबाय रायजोफोर नोंथांमोना मा लादों माने बोराय बुरि एसे कम्पिटिसन माने ओरैबादि आरो दिनै जोंहा गथ' फिसानि बार्थडेमोन जोनोम दिन नालाय नंखायनो जोंना माने आइटेमा जुदा रोखोमसो जों गथ' फिसाफोरनो जाहोनाय नियम गैया जों दा बिमाया जोनोम होग्रा नालाय बिमा बिफाजोंसो गथ'खौ जोनोम होदों नङा होमबा नंखायनो जोनोमाव जोंखौ लागायो फिसानि बार्थडेबा जोंसो जुजियो जोंना नै बार्थडेया बेनो बिमाजों फिसाजों नै मासे दंखायो सासे बेलाय बार्थडेनि मानसिखौ नांला मालाय बेरायगासिनो दं लोगोफोरजों थांदोंनो बहाबा थांदों नै जोंहा सुरु खालामसै दे गथ' फिसाखौ लांसै दायो दे सुरु कर' ओइ थाम्फै दांग्रा फैबायहाय हाबाब लुगैबायगोनलै थाम्फै दांग्राया सासेना बाहायनो आंनो नै खिन्थु जुरिबाय रायजोफोर जाय फारिखोलै गन्थंजों एसेनो दै गलायनांगौ नोङो बे सम दंलै देनां जाबाय थागोन जों जानोसै जादोंबा दे थाब जानांगौ बे थाब जाजोबथारगोन नङाबा थाब जायो माथो हाथावालै नोङो हाथायानो हरनो हाला बुरिनायखाय जाखांना मोनसे खामानि दं दे गान खननांगौ जाखांनानै माबा होथारदोंलै बेसर बारियाव होननानै दं गान खननांगौ जाखांबा जोबथारनोसैलै माथो देनां बोराय बुरि जाबा नङा दानो हरनो हाला होमबा नंखायनो होखानांगौ गथ'फ्रा मालाय दा दं बे बहा लोगोफोरजों एक्स खालामदों जोंखौ खांदों फेदेरदों जों जाखानांगोन ना फिसालाय मेरला दिन नङा होमबा दानो हरनो हाहांखालासो जोबथारनोसैब्रा
खमद्रायदोंना बेदरा सिलाब बनाव मोनदों आं आयि गोथावथारमोनहाय ना जायै जायै जाना गैलानि माथो मालाबा जाबावगोन दे जागोन दे ओइ जानायाथ' जाखांबाय स्रायनो फिसाजोनि बार्थडेनि दोंसे गान खनगारदोलै नोंबो खननांगोनहाय दे जागोन दे नों खनदो दे औ दे मा दे दे खन बेसर बारिया मानो गिरदो जानजि सेरेरे आगै बबाव थाङो जाबाय बिराद मोजां जाबाय मानसिफ्रा खोनासंबा मोनथिखासिगोन नों बेसेबां गिदिर गायक दावदैसो खुजागोनहाय आं स्टेजआव खनबा फांसनफ्राव खनबा आं खनसै बा औ माबायदि खननो आं दे खनदो खनगोन मा खननो दे आङोथ' बर'फोरखौ रोङालै हिन्दीबो रोङा एसामिसबो बांलाबो सावथालनि खनसै आं दे आरो एसे गोखांगोन आं दाउखोलाय फासोलाय गावहासो होबोबाय बिदि सावथालना थांलाहाय फैलाहाय हाखादे गगोना हाखादे गगालै सावथालना बिदि खादों अरे जानि खाते थे हाखादे गगोनहाय जादोंथ' रायजागोनसोलै मानसिफोरजों जायाबो सेराबो जाखानानै मा फिसाजोनि बार्थडेआव गावस्रासो जायो फिसाजोनोबो जेबो होआ सानगोन होदों गोदान जि जोम होथारदों जोङो जुथा गोदान हायेर गोजौ होदों आरो दख'ना गाना फिसाजोफ्रा लंपेन्टसो गानो जाबाय आं मोनसे खोथा खोन्थानोसै ओमफ्राय दिनै माने एसे बिमा बिफा सानैजों फिसाजोनि बार्थडेनि बेरायहैनो नागिरदों नालाय मोनसे खोथा होननो माने बेखौ होनगासिनो आंखौ होननानै दा नंखायनो खोन्थानांसै आं नै रायजोफोर बे अमा खासि खालामग्रा दाउ खासि खालामग्रानो डक्टर टाइटेल होजायोना होजाया नैबे आंना बुरजा गामि बेराय माने अमा खासि दाउला खासि खालामो नंखायनो ओमफ्राय आंनाव सोंगासिनो आंखौ डक्टर टाइटेल होबा माबा गाज्रि जागोन नामा होनदों दा नंखायनो रायजोफ्रा मा होनो नै थिनबाय थानाय हिसाबै होनबाय आं मामि नों डक्टर जासै औ आं डक्टर जानोसै आरो दिनै फिसाजोनि बार्थडेखौ एसे दोनथ'नोसै दे रायजोफोर गोजोन्थों